नोंथाङा हामा फिल्माव फावखुंग्रि हिसाबै बाहागो लानो मोनदों माबायदि फिलिंस खालामनो हादों? बे हामा फिल्मावहाय आङो फावखुंग्रि हिसाबै बाहागो लानो हानानै जोबोद मोजां मोनदों। आरो बे हामा फिल्मावहाय जेन' आंखौहाय एक्टिं खालामनो थाखाय सायख'दों दादा पेटारसनमोन आरो हिरल जाय स्क्रिप्ट राइटार थ' बिनि थाखाय थेंक इउ स' माचबो बुंनो सानो आं बिसोरखौ मानोना जेखिनि बे स्ट'रिनि थाखाय जे आंखौ सायख'नानै इमान मोजां माने बेयावहाय एक्टिं खालामनो थाखाय चान्स होदों बिनि थाखाय थेंक इउ स' माच आरो बहुत मोजांबो मोनदों आङो बेयावहाय एक्टिं खालामनो मोननानै। नोंथाङाबो एक्टिं खालामनानै माखासे जिखिनि सुबुं समाज सोलायनाय माखासे आखुथायखौ नुनो मोनदों दायो नोंथाङा सुबुं समाजनि सुबुंफोरखौ मा खावलायनो सानो? बेयावहाय आङो जे एक्टिं खालामनो मोननानै बहुत माने नलेजबो मोनदों जाय माने दा समाजावहाय बहुत खाराब सोलिगासिनो दङ जे बहुतनो रेपनि बारै बहुत जागासिनो दङ ना कि बांसिनानो बारायगासिनो दङ रेपनि बारै थ' बिनि थाखायनो बेजोंहाय मोनसे हामा फिल्मजोंहाय आरो ना शर्ट भिडिअजों जे सुबुंफोरखौहाय समाजावहाय माने माबायदि जेन' मोजां जानांगौ दा बेखौहाय जेन' सोलायनाय लाबोनो थाखाय एसे बिनिफ्राय मेसेज होनाय जादों मानोना बियो खालि माने शर्ट भिडिअल' नङा बिनिफ्राय माने मेसेजसो होनाय जादों बे भिडिअनि थ्रुयै बेनो। नोंथांनि रला मा? आंनि रला बेयावहाय माने सासे आङो बेयावहाय माने सासे टिउसन फोरोंनो थांनाय लाइक डेट ओमफ्रायो बिनिफ्राय जे आङो न'आव उनफिनोमोन माने थांफिनोमोन थ' बेयावहाय एसे माने जायखिनि जे रेप टाइपआवहाय माने एसे प्रब्लेमफोर दुदां सुबुंफोरा बिसोरनि थाखायनो माने माबायदि जागासिनो दङ सोलिगासिनो दं बेफोरखौथ' माने नुगासिनो दंखायो थ' बिनि बारै एसे माने मेसेज आरोना बेनो। नोंथाङा हामा फिल्माव फावखुंग्रि हिसाबै बाहागो लानो मोनदों माबायदि फिलिंस खालामनो हादों? बे हामा फिल्मावहाय आङो फावखुंग्रि हिसाबै बाहागो लानो हानानै जोबोद मोजां मोनदों। आरो बे हामा फिल्मावहाय जेन' आंखौहाय एक्टिं खालामनो थाखाय सायख'दों दादा पेटारसनमोन आरो हिरल जाय स्क्रिप्ट राइटार थ' बिनि थाखाय थेंक इउ स' माचबो बुंनो सानो आं बिसोरखौ मानोना जेखिनि बे स्ट'रिनि थाखाय जे आंखौ सायख'नानै इमान मोजां माने बेयावहाय एक्टिं खालामनो थाखाय चान्स होदों बिनि थाखाय थेंक इउ स' माच आरो बहुत मोजांबो मोनदों आङो बेयावहाय एक्टिं खालामनो मोननानै। नोंथाङाबो एक्टिं खालामनानै माखासे जिखिनि सुबुं समाज सोलायनाय माखासे आखुथायखौ नुनो मोनदों दायो नोंथाङा सुबुं समाजनि सुबुंफोरखौ मा खावलायनो सानो? बेयावहाय आङो जे एक्टिं खालामनो मोननानै बहुत माने नलेजबो मोनदों जाय माने दा समाजावहाय बहुत खाराब सोलिगासिनो दङ जे बहुतनो रेपनि बारै बहुत जागासिनो दङ ना कि बांसिनानो बारायगासिनो दङ रेपनि बारै थ' बिनि थाखायनो बेजोंहाय मोनसे हामा फिल्मजोंहाय आरो ना शर्ट भिडिअजों जे सुबुंफोरखौहाय समाजावहाय माने माबायदि जेन' मोजां जानांगौ दा बेखौहाय जेन' सोलायनाय लाबोनो थाखाय एसे बिनिफ्राय मेसेज होनाय जादों मानोना बियो खालि माने शर्ट भिडिअल' नङा बिनिफ्राय माने मेसेजसो होनाय जादों बे भिडिअनि थ्रुयै बेनो। नोंथांनि रला मा? आंनि रला बेयावहाय माने सासे आङो बेयावहाय माने सासे टिउसन फोरोंनो थांनाय लाइक डेट ओमफ्रायो बिनिफ्राय जे आङो न'आव उनफिनोमोन माने थांफिनोमोन थ' बेयावहाय एसे माने जायखिनि जे रेप टाइपआवहाय माने एसे प्रब्लेमफोर दुदां सुबुंफोरा बिसोरनि थाखायनो माने माबायदि जागासिनो दङ सोलिगासिनो दं बेफोरखौथ' माने नुगासिनो दंखायो थ' बिनि बारै एसे माने मेसेज आरोना बेनो। नोंथाङा हामा फिल्माव डिरेक्सन हिसाबै बाहागो लानो मोनदों मा फिलिंस खालामनो हादों माबायदि? आं बे हामा शर्ट मुभि बेवहाय डाइरेक्सन खालामनानै जोबोर मोजां मोनदों मानोना बाख्नायथाव बे स्ट'रिया बिराद बाख्नायथाव माने दानि बे सिटुएसनाव जाबायदि सोलिदों रेप गें रेप मार्डार बेफोरबायदि सोलिगासिनो दं दा बेनि थ्रुयै पाब्लिकखौ मोजाङै फोसाबनो बा बेबायदि गाज्रि आखुखौ बोखारनो थाखाय बेखौ लिरनाय जादों हिरल फंबाया दा बेखौ आं डाइरेक्सन खालामनानै बिराद मोजां मोनदों आरो नै ग्ल'रि बिनानाव बेबो एक्टिंखौ मोजाङैनो खालामदों आरो बाखि रल खालामग्राफ्राबो मोजाङै खालामदों। गोजोन्थों। माबायदि आसा बायदि? आसायाथ' एसे
मोजाङैनो जागोन बायदि आसा खालामदों जेन बयबो नायनानै गोसोखौ मोजां मोनगोन आरो ससियेल सेन्स बे बुस्थुखौ गोसोआव साननो हागोन आरो गिबियावनो दिनै खोब गोजोननाय मोनदों जे जोंनि बे चिरां जिल्लानिनो सासे लाइमोन हेरल बसुमतारी बिथाङा मोनसे स्क्रिप्ट लिरनानै मोनसे सर्ट भिडिअ बानायदों बे भिडिअखौ नायनानै जों खोब गोजोननाय मोनदों दे दिनैनि थारिखआव जाबायदि रेपनि जाथाय जाबाय थानाय बा जिनाहारि खालामनाय जाथाय जाबाय थानाय बेफोरखौ होबथानांगौनि खेथ्रआव बा बेफोरनिफ्राय जों मारै बारग'नो हायो बेफोरनि माखासे मोजां मेसेज होनो थाखाय जाबायदि बिथाङा मोनसे स्ट'रि लिरनानै H.B प्रडाक्शननि थ्रुयै जानाखि दिनै सर्ट भिडिअखौ दिहुनदों खोब माने गोजोनथाव जादों बेयो जोंनि थाखाय आरो बाख्नायथाव जादों मानो होनोब्ला जों सानो बेफोरबायदि सर्ट भिडिअनि थ्रुयै हयथ' जोङो जोंनि समाजाव मोनसे मोजां मेसेज होनो हागोन जे मेसेजआ बेनो जे जों बेफोरनिफ्राय बोरै बारग'नांगौ बा मारै रैखा मोननो हागोन आरो बेफोरो जोंनि समाजाव बेसेबां गुबुंले जों बेखौ समाजाव दिन्थिनो हानाय बायदि मोनसे मोजांथार स्ट'रि जादों आरो बेनि थाखाय आं खोब गोजोननाय थादों आरो जोङो एक्सुवेलि आङो चिरां जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एसएननि जोङो आं दा चिरां डिस्ट्रिक्ट कमिटिनि जानानै जोंनि लाइमोनफ्रा जायनाखि सावथुन मुलुगाव बाहागो लानो फैगासिनो दं बिथांमोनखौ आं बरायो खारन बियो मोनसे मोजां प्लेटफर्म जाय प्लेटफर्मा जोंनि धोरोम बा राव जातिनि खुनु फारागथि लाया बिनि गेजेरजों जोङो गावनि आथिङाव गसंनो हानायनि मोनसे लामा मोनो बिनि गेजेरजों जोङो जोंनि रोंगौथिखौ सुबुं समाजाव दिन्थिनो हानाय मोनसे लामा मोनो आरो सबसे मोजांथार बाथ्राया जाबाय जों बिनि गेजेरजों गावनि मोनसे टाइमखौ खानानै दोननो हानाय बायदि जायो आरो बे टाइमानो जाहैबाय जे जोंनि जानानै थांनाय माखासे जाथायफोरखौ जोङो सावथुननि गेजेरजों दिन्थियोब्ला जोंनि फैबाय थानाय समा जे बेखौबो जों उनाव नायफिननो हालायनाय मोनसे सुबिदा बे जाबाय जोंनि मोनसे समखौ खानानै दोननो हानायनि मोनसे गिदिरथार मोनसे सुबिदा बेजों लोगोसे आङो दानि फैबाय थानाय लाइमोनफोरखौ खावलायगोन बेखौनो जे फै सावथुन मुलुगाव फै गोबाङानो बिनि सोमोन्दै गाज्रि सानो नाथाय नङा जेब्ला नोंथाङा फैगोन अब्ला नोंथाङा अट'मेटिकलि मिथिफैखागोन जे बे सावथुन मुलुगनि प्लेटफर्मा बेसेबां मोजां आच्चा नोंथाङा हामा फिल्मखौ माबायदि रायजो राजानि सायाव मोनसे जानायखौ एबा खावलायहरनो सानो बे हामा सर्ट भिडिअखौ आङो नायनानै दिनै बे फिल्मखौ नै दिनैनिफ्रायनो H.B प्रडाक्शन बे चेनेलाव नुनो मोनगोन नोंथांमोना इउटुबावबो नुनो मोनखासिगोन बा इउटुबनि थ्रुयैनो बे सर्ट भिडिअखौ नायनो हाखागोन आरो सावथुनाव सोर सोर फावखुंगुर आरो फावखुंग्रि बाहागो लादों आरो लोगोसेनो बेयाव सोर सोर प्रडिउसार आरो डिरेक्टर महरै बाहागो लादों बे सर्ट भिडिअआव जोंना स्ट'रि राइटार हिसाबै हेरल फंबाया गावनो आरो बिथाङानो प्रडिउस खालामदोंबो लोगोसे डाइरेक्टर एसे केमेरामेन हिसाबै जोंना पिटारसन ब्रह्म आरो एडिटर हिसाबै बिथांमोनखौ हेल्प खालामदों जोंना सचिन लाहारि आरो आर्टिस्ट हिसाबै जोंनि चिरां जिल्लानिनो गोजा आरो बाहाय बिथांमोनखौ हेफाजाब होदों जोंना रायदाव ब्रह्म आरो जोंनि चिरां जिल्लायाव थानाय गोबां सिनियर आर्टिस्टफ्रा बिथांमोनखौ हेफाजाब होदों थ' बेवहाय बेसिकेलि माने फुराना आर्टिस्टखौनो नुनो मोनखागोन आरो फुराना आर्टिस्टफ्रा जेराव थायो आं बेखौनो बुंनो हाखायो जेनेबा मोजांबो जायो होननानै आं सानो
아자, kita mana? बै माबाफोरखौ दाननानै होयो H.B Kedaw saudara. Manusia. Lengan dia bra. Ujian dia tahu. Macam orang orang. Kali gaya lu na. Hei, di situ pada je apa ni? Hei, macam kamu cakap ini mana ada? Kedaw saudara pusat-pusat. Maru lengai. Di mana dia kali? Kita kan. Kemana dia nak tu nak? Undun kali, undun kali ngapa? Awal ini siapa bicara? Siapa dia? Siapa dia? Nasi bakal kalau dan sebagainya. Kita mula nanggu nimki. Nimki mana? Ibu nak susun nasi nimki. Idea. Maja. Ba. Roda hendak kasih aku dah betul nak. Ini semua. Mana? Yes. 사탕지 미어즈리 동물에 Dini jumpa ni? Nang sama di kanannya, Dini sama satu gakal. Ada nang sama di bunda pun kanannya, Dini kini dah maria kan dah ungkap cina kaya. Bujibai jauh, jangan bujibai. Kerja tu kerja. Kerja. Hei, benar. Dia mesti. Turun dari sana tu nak. Ambil cuma nak mana? Jadi susah cari juga cina. Lalu dari situ. Turun. Ada. Oi, bicara dari apa siapa? Hehehe. Nanti. Stop.